Hello guys, nih जों बोरसि बोनो थांनो नागिरदों हलि मोलि guys. दिनैसो सान्दुं दुंदों. दिनैसो नुबाय अखाजों माबानानै नै सान्दुङा दिनैसो दुंदों. नै ना बोनो थांनो नागिरदों. दान्दायाबो नुबाय नै. ना बोनहैनोसै. नुबाय नै ना बोनग्राफ्रा. हाग्राबारि थाबायनो हायोलै जों बिराद नै. ना बोनना नायनाय मोनो ना मोना. जेया जिजोब्बायलै नै ओरैजाय हनै मोसा ओंखारलायो मैदेरबो फैबावोसो नै लामाफ्रा नाय दाख्लै बेखौनो खादों माथो मेचिन लाबोनाया जों बेथिं लामाजोंसो फैदों मेचिन लाबोखालि जोंब्रा बेजों फैदों नै ओरैबो एब्रै जाग्रा दं नै ओरैबो सिख्लाफोर लाना थांनो हायो ओइ सासे दङ इनो दे होमबा थांबाय थानि ना लामायानो दा बोननायखौ देखायलायगोन ओमफ्राय नै गय बागानफ्रा नायना ला नै बिराद मोजां भिउ मोजां जायगाफ्रा एसे समायना जायगा बार खोलो खोलो गय बागान गार्डेन हाजो सेर सेर नुदों सोरबाफोर बेरायनो मोनदों बेफोरबायदि जायगायाव फै बेरायनो लुबैदोंबा जोंजों बेरायफै गारि घरानि आंखाल गैया मा साइजनि गारि नायनो मोजां गय बागाना नै गायगासिनो जों बेखौ फोसाबनांगौ हाग्राफ्रा हनै दिनाव 700 होयो बे गय फुलिखौ नायनांगौ दै होनांगौ ओमफ्राय हाग्रा गोजौ जाबा मुलि सारनांगौ दांनाङाखै ओमफ्राय नै बेयाव बास स्टप दङ टेनसन गैया बास गाखोबाबो नै बेफोरावनो नाजाराफोरखौ नायदो नै होमबा दे थांबाय थालायनोसै ना नै ससे थांबावथारनांगौ टार्निं मोननै गिदिंहैबावबानो मोनगोन आरो जिखुनु 1.5 घन्टासो लायो थाबायनो ना बोननाय जायगाया होमबा दोनथ'लायनोसै थाबायनाय फाजिनो मोनसे भिडिअ लालांनो होनना लाबोदों नै जोंहानि लबार बागाना नुखाय बेसे आथा हागासिनो बावाखै दिरुनगासिनो आथाखौ नै बेजों थांनांगौ ओइलाय नङा जोंहाना ओइलाय नङा नै जों बै सिखावफोर हाबो ओंखायनो माने फेन्सिंटार होदों आरो ना लोगोफोर सिखावफोर हाबनो हायि बायदि आरो ना माने बै आथा खुरैयाव दोननायखौ माने खावखुमायो ओंखायनो माने फेन्सिंटार होनाय जादों आरो ओइलाय गेजेराव बिबार दं ओमफ्राय ना ओइलाय नखाय बेजों माने नैयाव मेन नाम सिखाव नामा माने उतुल होनो उतुल माने बेजों हाबो बेनिखायनो फेन्सिंटार होनाय जादों आरो ना बिराद मेन सिखावथार आरो बे माने मानसिया ओंखायनो नै लामाया नोंखाय नै आरो नैलाय ओरैजाय नै बेनो मेन सिखावा नै नंखाय नै मेन सिखावा नंखायनो मोखांबो देखायबावलाया लाजिनानै ओइ नै नुदों ओंखायनो सोरबाफोर बागानाव मावनो गोसो दंबा फैनो हागोन कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन दे होमबारे बारा खस्थ' गैया ओरैनो आथा दिरुनबाय थानांगौल'सो हाग्रायाबो मेचिन होखायो आं मेचिन दंखायो माने ओमफ्राय देरबाय गोरलै नंला आथा दिरुननांसिगौल'सैसो एसे मोजां नाजारा दै जानायखाय नै दैया बेनो बेयावनो बोनगोन नैलाय बोनग्रा सासे नै लोगोफोर दैया बिराद मोजां ना नै र' जे बेयाव गासिनो जे मोनफैबा जेजों सारनायखौ देखायलायगोन दा जेखौ अर्डार होदों ओइथिंजाय बुन्दा मासे दं ओइ नै एकदमबारे गोसथोनायनि नामाबो जे लायनांगौ नै नायलाय बेखौ सोर बियो माबायदि मोखां नायलाय नै नुदों जि मोजां अन्थाइ थं थं जिरायना लाना नायदों भिडिअबो बानायदों नै दे होमबा ना लोगोफोर जाथ'लायबाय आं बोरसि खानि बोनना नायनि मोनो ना मोना